खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 21 आसिन 1433 मायथाइ एबा 8 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। देहायारि लोमजानायनिफ्राय हामनायनि खाबुआ गोबां, जाय नोंथांखौ गेलेमु बादायलायनायाव बाहागो लानायाव मदद होगोन। राङारि लेनदेनफोरा गासै सानावनो जाबाय थागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांखौ बायजोआव थांनो नारसिननो हागौ जेब्ला नोंथाङा मुडआव गैया एबा बिनि उल्थायै, जाय जोबनायाव नोंथांखौ रागा जोंहोगोन। वृषभ राशि। हारसिं थागिबिफोरा सासे सुबुंखौ लोगो हमनो हागौ, जाय इयुनाव बिसोरनि जिउनि लोगोरि जानो हागौ। सोमोन्दो आरो हाबा जानाय सुबुंफोरा पार्टनारजों डेटआव थांनो खाबु मोनगोन, जेराव नोंसोर सानैबो गावजों गाव सिगाङाव खुलायै गावनि गोसोखौ फोरमायनो हागोन। मिथुन राशि। जुदि हारसिं मानसिफ्रा गावसोरनि जायखिजाया लोगोनो प्रप'ज खालामनो लुबैयो, अब्ला बेनि थाखाय जोबोद मोजां। हाबा जानाय आरो सोमोन्दोनि साना सुबुंफोरा खुसि जागोन, मानोना बिसोरनि पार्टनारआ बिसोरनो लुबैनाय अनथोबखौ होनो हागोन। कर्क राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोर आरो हाबा जानाय सुबुंफोरा गावसोरनि जिउ लोगोरिजों मिनिनाय आरो जंखायनाय समाव सोदोबफोराव जुनिया गोसो होनांगौ, नङाब्ला नोंथांनि माखासे जिरादफोरा नोंथांनि जिउ लोगोरिखौ दुखु होनो हागौ। सिंह राशि। जुदि नोंथाङा सोमोन्दोआव दं, अब्ला नोंथांनि थाखाय मिजिंनि मोनसे गोदान सोरां लाबोगोन। पार्टनारजों गोरोबलायनाया जोबगोन। हाबा जानाय सुबुंनि सानखौ मोजां मोनलायनायनि बेलायावबो मोजां रोखोमै बारहोनाय नुनो मोनो। कन्या राशि। सासेल' थागिबिफोरनि सोमोन्दोखौ नबग्रहनि जर'खा अननायजों थि खालामनो हायो। फैगौ दानाव जुलि जानायनि जाथावनाबो दं। गुबुन फारसेथिं, जायफोरा हाबा जाबाय एबा जायफोरा दासो सोमोन्दोआव फैदों, बिसोरनि साना मोजां मोनलायनायनि बेलायाव जोबोद मोजां जागोन। तुला राशि। जुदि सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिनिफ्राय माबाफोर दोनखोमादोंब्ला, अब्ला पार्टनारनो खोन्था, नङाब्ला नोंसोर सानैनि गेजेराव जिनिसफोरखौ फिदिंनायनि लामायाव जानथाय सोमजिनो हागौ। मोजां मोनलायनायनि बेलायाव हाबा जानाय जराफोरनि साना मोजां जागोन। वृश्चिक राशि। जुदि हारसिं मानसिफ्रा गावसोरनि जायखिजाया लोगोखौ मोजां मोनो, अब्ला बिसोरनो नोंथांनि अननायखौ फोरमाय, नङाब्ला नोंथाङा उनाव दुखु मोननांनो हागौ। हाबा जानाय आरो सोमोन्दोआव थानाय जरानि गेजेराव थामथि सुबुं फैनायनि जाहोनाव जेंनाफोर सोमजिनो हागौ। धनु राशि। जुदि सासेल' थागिबिफोरा खामानि मावग्रा जायगायाव सासे लोगोखौ मोजां मोनो, अब्ला गाबोननि साना बिसोरनि गावसोरनि गोसोनि बाथ्राफोरखौ खोन्थानो थाखाय मोजां सान नङा, नङाब्ला नोंथाङा गुबुन हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव मिनिनायनि बाथ्रा जानो हागौ। जायफोरा हाबा जाखानाय, बिसोरनि साना मोजां मोनलायनायनि बेलायाव मोजां जानाय नङा। मकर राशि। जुदि नोंथाङा हाबा जाबाय आरो थांनाय साननैसोनिफ्राय नोंथांनि पार्टनारजों गोरोबलायै दं, अब्ला थासारिया दासिमबो सरासनस्रा जानो हागौ होनना साननाय जाया। फिन खेबसेबाव नोंसोर सानैनि गेजेराव गोरोबलायै जानो हागौ। बेजों लोगोसे, जायफोरा सोमोन्दोआव दं, बिसोरनि साना मोजां जानाय नङा। नोंथांनि पार्टनारआ गोजाम बाथ्राफोरखौ लानानै नोंथांजों रागा जोंनो हागौ। कुम्भ राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा पार्टनारजों सम हगारगोन, जाहाथे नोंसोर सानैबो गावजों गाव साबसिनै दिन्थिनो हायो। बेजों लोगोसे जुलि जानाय सुबुंफोरनि मोजां मोनलायनाय जिउआव गोजोननाय थागोन। बेनि अनगायैबो सिगांनि सानफोरजों रुजुनायाव न'नि आबहावायाबो साबजाथाव जागोन। मीन राशि। सोमोन्दो आरो हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोसोखांथाव सान जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों गोसोखांथाव बुब्लिफोर बारहोगोन, जाय गोसोआव सोलिबाय थानाय गोजोन गैयैखौ बोखारगोन।